हेलो फ्रेंड्स बरायबाय फिन खनसेबाव बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा गुड निउस सफैदों बेनो जाबाय आरआरबी निफ्राय अफिशियल नटिस ग्रेजुवेट आरो आन्डार ग्रेजुवेट साख्रिनि सायाव बेनिफ्राय बीटीसी साख्रिनि एडमिट होबाय दा मा पस्टआ होखो बेनि सायाव डिटेल्सखौ लाना फैदों आरो लोगोसे अरुणोदय 3.0 माब्ला जामारगोन आरो डकुमेन्टसा मा नांगोन आरो लोगोसे फैसा सोनाय जाबाय अरुणोदयआव दा बिनि सायाव गुवारै सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नायजोब नोंथांमोना आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो बर' रावजों साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन लोगोसे सरकारि राङारि अनसुंथाइनि सायावबो नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामा जों फैबाय सिगांग्रो आरआरबीनि अफिशियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो गोबांथार प्रब्लेम मोनदोंमोन एप्लाइ खालामनायाव दा बिनि लास्ट डेट बारायबाय बेनो जाबाय ग्रेजुवेट आरो लोगोसे आन्डार ग्रेजुवेटआव दा बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशन दा बे पस्टआ नन टेक्निकेलाव एनटिपिसि आव नोंथांमोना ओंखारदोंमोन गासै पस्टआ 11,000 बारा दंमोन दा बिनि लास्ट डेटआ 20 अक्ट'बरसिम हरबाय मानोना 13 अक्ट'बरमोन नाथाय बारायनाय जाबाय स' बेखायनो जायफ्रा दासिमबो एप्लाइ खालामनो हायाखै नोंथांमोना खालामना लादो आरो लोगोसे मडिफिकेशन दङ मडिफिकेशन खालामनो गोसो दङबा नोंथांमोना डेट मोनदों बेखौ नायबानो जाबाय नै 30 अक्ट'बरसिम 23 निफ्राय नोंथांमोना मोनदों आरो स' बेखायनो जायफ्रा डिग्री फार्स्ट लेभेलाव खालामनो गोसो दङमोन नोंथांमोना खालामना लादो लास्ट डेटआ बारायबाय बेनो जाबाय 20 अक्ट'बर आरो लोगोसे आन्डार ग्रेजुवेट एबा जायफ्रा डिग्री पास जायाखै 12 पास जाना दङ नोंथांमोनाबो आरआरबी एनटीपीसी साख्रि ओंखारदों नालाय दा बिनि लास्ट डेटआबो बारायबाय स' बिनि लास्ट डेटखौ हरबाय 27 अक्ट'बरसिम नोंथांमोना मोननो हादों प्लास मडिफिकेशन खालामनो गोसो दङबा 30 अक्ट'बरनिफ्राय 6 नभेम्बरसिम नोंथांमोना खालामनो हागोन आरो स' बेखायनो नोंथांमोना खालामदो एप्लाइ खालामदो आं एप्लाइ प्रसेस भिडिअ खालामनो हायाखै मानोना गोबां बिजियाव दङमोन दाबो टाइम दङ नोंथांमोना खालामना लादो दा नोंथांमोननि साबमिट खालामनांगौ खालि फट' नांगोन फट' बेनिफ्राय साइन नांगोन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट बे मोनथामखौ नांगौ फट' साइन कास्ट आरो बे कास्ट सार्टिफिकेटआ जोंनि एसटि आसामनिया एबा जोंनि ट्राइबेला बेनो जागोन बेखुनु सेन्ट्रेलनि खोथा गैया अके स' बेखौ आं क्लियार खालामबाय स' दानिया जों फैबाय बीटीसीनि अफिशियेल साइटआव बेयाव फैनाय लोगो लोगो जाय नोंथांमोना एग्जाम होनो थांगासिनो एडमिटआ रिलिज जाबाय आरो बेनो जाबाय टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्टआव नोंथांमोना होनो हासिगोन बेनो जाबाय जीटी आरो पीजीटी जायनिखि टेट होनो थांगासिनो एबा नोंथांमोना एग्जाम होनो थांगासिनो बे डाउनलडआव क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि फार्स्टआव अप्शन दङ मा पस्टआव एप्लाइ खालामदोंमोन बेखौ सेलेक्ट खालामनांगौ दा जों मोनसे सेलेक्ट खालामसै जायखिजाया दा जोङो फार्स्टनि अप्शन सेलेक्ट खालामबाय दा बेयाव नोंथांमोना गाव गावनि नामजोंबो बेयाव सार्च खालामनो हायो बेखायनो एग्जाम्पल आं बेयाव जास्ट बर' टाइप खालामबाय बेनिफ्राय सार्चआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जि बर' टाइटेल दङ गासैबो बेयाव ओंखारबोजोबगोन नै दा बेयाव गोबां फैबाय नै जास्ट एग्जाम्पल अनारि बर' फैबाय जेनेबा हमना ला अनिमेश बर' फैबाय दा जि दङ नोंथांमोना गाव गावनि नामजों सार्च खालामबानो मोनगोन बेनिफ्राय अप्शन दङ डाउनलड कल लेटार होननाय आरो बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना मोननो हासिगोन स' बेनिफ्राय जों जास्ट एग्जाम्पल जों बेयाव डाउनलड खालामसै बेनिफ्राय माखासे गाइडलाइन्सखौ बेयाव फल' खालामनांगोन नोंथांमोना एग्जाम हलाव आरो बे एग्जामनि डेटआ जाबाय 3 नभेम्बराव नोंथांमोना मोनदों नै एड्रेसा लकेलावनो दङ नोंथांमोननि कलेज लेभेलाव जागोन बेनिफ्राय रिपर्टिं टाइम दङ आरो लोगोसे एग्जाम टाइमा जाबाय 1:30 निफ्रायनो जागोन बेखायनो एग्जामनि सिगां नोंथांमोना 45 मिनिट सिगां नोंथांमोना सहैनांगोन बेखायनो गोबांथार रुल्स फल' खालामनांगोन बेखायनो थाब सहैदो आरो एग्जाम हलाव नोंथांमोना थांदो स' दानिया जों फैबाय अफिसियेलि बेनो जाबाय अरुणोदय आपडेटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो फैसाया सोबाय नोंथांमोननिया बेनो जाबाय 250 राङा दाखालि 8 अक्ट'बराव हाबदों नोंथांमोना बयबो एकाउन्टआव चेक खालामदो दा स्क्रिनाव नोंथांमोना नुगासिनो दङ अरुणोदयनि आपडेट दा बेयाव हाबबाय आरो लोगोसे 3.0आ माब्ला जागोन होनोब्ला अक्ट'बर लास्ट सप्तानिफ्राय जागायनो हागौ एबा नभेम्बराव जागोन मानोना रेशन कार्ड दायो एप्लाइ सोलिगासिनो दं नालाय बे जोब्बासो रेशन कार्ड जोब्बासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेखायनो कम्पालसरि रेशन कार्ड नांथारगोन प्लास इनकाम नांगोन इनकाम सार्टिफिकेटआ 2 लाखनि गाहायाव जानांगोन बेनो जाबाय सार्कोल अफिसनिफ्राय खालामनांगोन नोंथांमोना आरो बेखौ खालामनोबा गभर्नमेन्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय लेन्ड खाजोना रसिद नांगोन प्लास नोंथांमोननि एड्रेस प्रुफ आधार कार्ड भटार कार्ड नांगोन बेनिफ्राय सार्कोल अफिसाव थांनानै नोंथांमोना बेखौ दिहुननांगोन दा बेनोमोन आरो नभेम्बराव जानाय लोगो लोगो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनांगोन BCDC लेभेलनिफ्राय